गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 4थि मावफुं मेलखौ क'क्राझार बागानसालियाव थानाय आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मासि लानानै दैदेननाय मावफुं मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइखौ फैगौ बोसोर 2024 इं मायथाइनि 9, 10 आरो 11 फेब्रुआरि खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्ला सिसुपानि हिरिम्बा फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। लोगोसे देग्लायनि 8थि मिरु रोंगौसा सायख'नाय आनजाद एबा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेसनखौबो फैगौ 10 दिसेम्बर 2023 खालाराव खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय भेन्सार फरायसालिफोरनि जेंना सुस्रांनाय, बड'फा गोजोरथियारि सालायनाय मावथांखि आरो हारिनि गोबां जेंनाफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेरजों बे मावफुं मेला जाफुंसार जालाङो। सनितपुर जिल्लानि सारिदुवार हालामनि थारायबारि रंगागरा गामियाव दैसाग्रङा फोरबो एबा मोननै दैजों लोगो लाज्लायनाय फोरबो खुंफुंदों। दैसाग्रङानि ओंथियानो जादों दैसाया बर'नि मुं आरो ग्रङा सोदोबा गार' सोदोब। बेनि ओंथिया मोननै दैसाजों लोगो मोनज्लायनाय होननानै मिथिहोदों। गिबि खेबनि थाखाय बे फोरबोखौ थारायबारि रंगागरा गामियाव खुंफुंदों। बे फोरबोआव दोरोङारि आयदाजों न'-बांफोरखौ लुनानै आखाइजों लुनाय, आखाइजों सावनाय, बेजों लोगोसे बर' आरो गार' हारिया जि जाग्रा मुवाफोरखौ जायो बैफोरखौ नोजोर होनानै बे फोरबोआव दिन्थिफुंनाय जादों। बे फोरबोखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जादों बे जायगाया मोनसे नायफिनजायै गोग्लैसोनाय जायगा। बे फोरबोनि गेजेरजों बे थावनिखौ मुलुगनि मानसिफोरा सिनाय मोनो। मानोना बे जायगाया गामि पन्चायतनि राहा, लामा दालांनि राहा, देहा फाहामसालिनि राहा, बेजों लोगोसे फरायसालिया सरकारि नङै गोबां जेंना दं। बेनिखायनो बे फोरबोनि गेजेरजों एबा दैसाग्रङा फोरबोनि गेजेरजों गासै गोरों-गोरा सुबुंफोरनो मिथिहोदों। लोगोसे जिल्ला खुंगिरि देब कुमार मिश्रा बिथाङा बाहागो लानानै सावरायलायदों। लोगोसे थांना थानायाव गोनांथि जानाय बैफोर जेंनाफोरखौ मावफुंनो नाजागोन होननानै खोथा होलाङो। क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाना गारि सालायग्रा एबा गारि बाहायग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोनांथार बाथ्रा मिथिहोदों। मेनुवेल आरसि आरो मेनुवेल ड्राइभिं लाइसेन्सखौ डिजिटेलाइज एबा अनलाइन खालामनानै लानायनि सम सिमाखौ 1 दान बारायनानै होबावदों हान्था-मेला बिफाना। सिगांनि समाव मेनुवेल आरसि आरो मेनुवेल ड्राइभिं लाइसेन्सजों गारि सालायग्रा सुबुंफोरखौ डिजिटेलाइज एबा अनलाइन खालामनानै लानो थाखाय थांनाय आगस्ट दाननिफ्राय 31 अक्ट'बरसिम गासै 3 दाननि सम होदोंमोन। आरोबाव फिन 3 दाननि उनाव बे समखौ 1 दान फोलावनानै होबावबाय हान्था-मेला बिफाना। थामहिनबा 1 नबेम्बरनिफ्राय 30 नबेम्बरसिम गासै 1 दाननि थाखाय फोलावनानै होदों होननानै क'क्राझार जिल्ला हान्था-मेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारी बिथाङा मिथिहोदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय अदालगुरियाव जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथाया अदालगुरि रौता बालुगमारि माहारियारि राजालामा 15 आव जादों। गंसे मारुति बेनआ गंसे ट्राकनि उनथिंजाय सौग्रावनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मारुति बेनआ गुवाहाटि फारसे थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकनि उनथिंजाय सौग्रावहैयो। जेराव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव मारुति बेनआव गाखोनाय सा 8 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। सा 8 गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ रौता मडेल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बेनि उनाव सा 8 गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 7 गोब्राबसिन जोखोम जानाय सुबुंफोरखौ एम्बुलेन्सजों तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। फिन आरोबाव 6.4 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावनायजों नेपाल हादरा सिलिंखार जादों आरो सानथ्र'हायै गोबां खहा जादों। गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिमाव गासै सा 157 सुबुंनि जिउ खहा लोगोसेनो 150 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों आरो थैनायनि बिबाङा बांबावनो हागौ। बे बांग्रिं मावनाय जाथाया जादों नेपालनि जाजारक'ट जिल्लायाव। 2015 मायथाइनि उनाव फिन आरोबाव नेपालाव सोमजिदों गिदिर गिख्रंथाव बांग्रिं। गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों दासिमाव 157 सुबुंनि जिउ खहा जानायखौ नेपालनि एनडिआरएफ आरो एसडिआरएफ हान्जाया बोखांनो हानायनि खौरांखौ मिथिहोदों। लोगोसेनो थैनायनि अनजिमाखौ बांबावनो हागौ होननानैबो मिथिहोबावदों। थांनाय साननैसो सिगाङाव हाग्रानि दंफां लाबोदों होननानै नारा-नाथा जालायनायखौ लानानै हाग्रा बिफाननि गोख्रों नोजोर होनायजों चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा ओनसोलाव आयेन बेरेखा हाग्रा सिफायनानै दंफां दाननाय बायदिखौ नायबिजिरनाया जागायबाय। चिरां जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि रिंखां मोसाहारिनि दैदेननायाव रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गोबोरखि ओनसोलाव नायबिजिरग्रा कमिटिनि हान्जाया नुजाथियो आरो नायबिजिरनायखौ जागायो।
मोनसे गोजोनथाव खौरां, गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सनि आर्चारि इभेन्टआव बर'नि फिसा तुतुमनि बर'आ सनानि मेडेल देरहानो हादों। रेशन कार्डखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों। रेशन कार्ड गोनांफोरा 50% रेहाय मोनगोन मुवा बेसादफोर बायनायाव। लोगोसे जायफोर नखरा बोसोराव 4 लाखनि गाहायाव इनकाम जायो, बै नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। सिगांनि समाव 2 लाखनि गाहायाव इनकाम जानाय नखरफोरनोल' रेशन कार्ड होनाय जायोमोन। बेखौ दायो 4 लाखसिम सिमा खालामनानै होबाय। फैगौ डिसेम्बर दानाव गोदानै 10 लाख नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। रेशन कार्ड गोनांफोरा 50% रेहाय मोनगोन मुवा बेसादफोर बायनायाव। गासै नखरफोरनो दानफायाव 1 किल'ग्राम साफात राननानै होगोन आसाम सरकारा। 50% खम दामावनो दानफ्रोमबो 1 किल'ग्राम साफात मोननो हागोन। लोगोसे रेशन कार्ड गोनांफोरा 5 लाख रांनि बेसेन नाङाजासे देहानि फाहामथाय लानो हागोन। रेशन कार्ड गोनांफोरा 100 राङावनो 1 किल'ग्राम साफात मोननो हागोन। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।